मिरुयैनो बाक्सा जिल्लायाव नैबे मानासाव फालिदों आरो बेजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जिल्ला नखराफ्रा गासैबो फालिदों आरो बिसेसके दानि जि बोथोर सोलायनाय आरो जि आबहावा सोलायनाय बे थासारिखौ नोजोर बोनानै जे जोंनि आबहावाया जे मोजाङै थानांगौ बेनि थाखायनो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों मानोना जों बयबो मिथिगौ जे जोंनि गुबै न'आ जाबाय जोंनि मिथिंगा बे मिथिंगाखौ जों मोजाङै लाखिनांगोन बेजों लोगोसे आबहावाखौ मोजाङै लाखिनांगोन जों गावनि थानो थाखाय मोजां मोजां न' सोरजिनानै जों थायो नाथाय जोंनि बारानो मोजाङै थायाब्ला दैयानो मोजाङै थायाब्ला जोंनि हाया मोजाङै थायाब्ला जोंनि आबहावाया मोजाङै थायाब्ला जों गावनि न'आव हारसिंनो हाबसोनानै जोङो रायजो जानो हानाय नङा। बेसेबांसो दंफां फुलि गायदों दिनै बेवहाय 10,000सो बिफां फुलि बेवहाय गायनाय जादों आरो बेनि गेजेराव बांसिनानो फिथाइ थायनाय बिफां गायनाय लादों मानोना बिटिसि ओनसोलाव बिसेसके अदालगुरि आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव नुदों जे जिब जुनादा गामि ओनसोलफ्राव फैनो हमदों लासै लासैनो आरो बेवहाय मानसिजों जुनादजों मोनसे सौग्रावलायनाय फैदों दा बिनि थाखायनो बेखौ फोजोबनांगौब्ला जे जुनादफ्रा हाग्रायाव थानाय जि बिसोरनि हाग्रा ओनसोलमोन बियो सेबनायनिफ्राय सेबबोदों ओंखायनो बिसोरो गुबुन जायगाफ्राव आदार नागिरनानै थानाय जायगा नागिरनानै थांनो गोनां जादों समाजৰ जिथु दायित्व আছে সমাজে পালন কৰিব পৰা নাই চৰকাৰৰ যিটো দায়িত্ব আছে চৰকাৰেও পালন কৰিব পৰা নাই আৰু তৃতীয় কথাটো হৈছে যে এই যে উদ্যানবিলাকৰ যে প্ৰয়োজনীয়তা ইয়াৰ অনুভৱটো আমি আজিলৈকে কৰিব পৰা নাই গতিকে এই গোটেই মানুহৰ ওপৰতে সেই দায়িত্বটো আছে ৰেছপনচিবিলিটিটো আছে কোনোবাই এটা গ্ৰুপক বা কোনোবাই এটা ইনষ্টিটিউশ্যনক আমি দোষ দিলে নহ'ব হয় চৰকাৰী পলিচিত যথেষ্ট কম আছে যিটো পলিচি হ'ব লাগে সেই পলিচি হোৱা নাই আৰু বহুত সময়ত যিবিলাকক দায়িত্ব দিয়া হৈছিলে সেই দায়িত্বটো পালন নকৰাৰ কাৰণে আজি এই অৱস্থা হৈছে কিন্তু অনাগত দিনত আজি যেনেকৈ সজাগতা আগবাঢ়িছে বিষয়াসকলে যেনেকৈ দায়িত্ব লৈ কাম কৰিছে এনেকুৱা যদি যাব লাগে আমাৰ কম দিনৰ ভিতৰতে অকল মানাছ নহয় যিবিলাক অভয়াৰণ্য সেইবিলাক নিজৰ যিটো ডাইভাৰ্চিটি নিজৰ যিটো হেৰিটেজ আগত যিটো আছিলে ইয়াত ঘূৰি আহিব আৰু এতিয়া যিটো ৰিকগনিশ্যন পাইছে এই ৰিকগনিশ্যন সদায় থাকিব ইয়াতকৈ আৰু ভাল ৰিকগনিশ্যন পাব বুলি আমি আশা কৰিব পাৰোঁ आलादा रायजोनि सोमावसारनाया सोलिगासिनो दङ थांनाय बोसोराव गभर्नमेन्टजों 3 खनायारि सावरायनाय जादों आरो नैबे बोसोरावबो इलेक्शननि सिगाङाव भारतनि बै समनि नखर बिफाननि मन्त्रि राजनाथ सिंहखौ लोगो हमनाय जादों आरो बिथांनो जोङो बेखौनो बुंनाय जादों जे थाबैनो भारतआव गोदान रायजो सोरजिनायनि थांखि लानांगौ आरो बड'लेण्डखौ सोरजिनानै होनांगौ नाथाय दासिम जोङो जेखौ नुदों जे भारतआव गोदान सरकार फैबाय आरो नखर मन्थ्रियाबो गोदान जाबाय भारतनि मा पलिसि फैगोन दायो भारतआव बेखौ जों हमनो हाथ'वाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो सोरजिनाया मोनसे गुबै थांखि दा बे हिसाबै सरकारा जियानो फैया मानो मन्त्रि एमएलएआ जायानो जाया मानो एमपिआ जायानो जाया मानो आलादा रायजोनि दाबिखौ लानानै जोंनि सोमावसारनाया बियो थांबाय थागोन सम आरो बोथोरखौ बुजिनानै नायनानै जोङो सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलांबाय थागोन बेजों लोगोसे दिनै एनडिएफबिनि मोननै हान्जायाबो सिजफायाराव दङ दा बेखौबो पार्मानेन्ट सल्युसननि थाखाय जोङो खामानि मावनांगौ दा बे हिसाबै जोङो गासैबो ज' लोगो नांनानै जोङो गेजेर गेजेर सावरायदों आरो गभर्नमेन्टजोंबो जों सावरायदों इन्टारल'किउटरजोंबो सावरायदों आरो फैबाय थानाय समाव सरकारनि पलिसिसफोरखौ जों नायनानै सरकारनि आथिखालनि थांखि बिथांखिफोरखौ बुजिनानै जोङो सोमावसारनायखौ जों गोख्रों खालामगोन आरो अल इन्डिया लेभेलाव जायफोर रायजो बिग्रा दङ बिथांमोनजों जों सावरायलायबाय थादों मानोना थांनाय 5 बोसोराव बिजेपि गभर्नमेन्टआ खोथा होनानैबो आलादा रायजो सोरजिनायनि हाबाफारिखौ मावफुङाखिसै दा फैबाय थानाय समाव बिथांमोना बोरैहाय बे आयदाखौ लानानै हाबा मावगोन जों दाबो बुजिनो हायाखै दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिया थांना थानायनि थाखाय जोङो मोनसेल' लामा आलादा रायजोखौ जोङो दिनै नङा गाबोन सोरजिथारनांगोन नङाब्ला बे आसाम हादोराव जोंनि राव थुनलाइ हारिमुवा थांना थानांगौआ जथेस्थ' गोब्राब दङ जोंनि सिनायथिखौ जोङो फोथांनानै लाखिनो हाया जथेस्थ' गोब्राब दङ दा बिनिखायनो बे थासारिफोरखौ बुजिनानै इयुनाव जोङो बोरैहाय बर' हारिनि मोन्थाइखौ मोनफुंनो थाखाय खौसे हाबा मावनो हायो बेनि थाखाय जों सानलाय हलाय दावगालांनांगोन जों बेखौनो बुजियो।